खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। 19थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ गथायबाय। आलफा उदांनि कामान्डार रुपम असमा हमजाबाय। श्रीभूमि जिल्ला जोबथेसालिनि सिङाव हानजायारि जिनाहारि। IPL जुवा गेलेनाय रेकेटनि 3 गाहाय दायनिगिरिखौ खादों गुवाहाटी पुलिसा। सोलो बाहायना गारि खावग्रा पंकज बरुवाखौ मोनानि समाव सिग्रोमना खादों। आसामाव जागायबाय बांलादेशनि हेंथायै एक्सन। हरसेनि गेजेरावनो 9 बांलादेशी हमदों। कहिमायाव 14 किल'ग्राम आफिंजों लोगोसे सासे दायनिगिरिखौ खादों। शिबसागरनि लाइमोना लोंग्रा दै सानना गोरोन्थियै एसिडखौ लोंनानै जोखोम। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। दुलाराय बर' फरायसा आफादा 19थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था 2025खौ गथायबाय। शुक्रबारखालि तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय गरेश्वरनि विष्णु राभा भवनाव खुंनाय बान्था राननाय हाबाफारियाव गथायनाय जायो। 2025 मायथाइनि एबा 19थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था। देग्लाय 19थि कमल कुमार ब्रह्म बान्थाखौ सा 13 गुनगोनां फरायसाफोरा मोननो हादों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादा सेपा एबा आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै टप 10 मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो बोसोरफ्रोमबो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होनाय जायो। बेबायदिनो देग्लायबो बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव टप 10 मासि आवग्रिनो हानाय सा 13 गुनगोनां फरायसाफोरखौ शुक्रबारखालि गरेश्वराव बरायो आरो 19थि कमल कुमार ब्रह्म बान्थाखौ गथायनाय जायो। 19थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था गथायनायनि थिखानाय हाबाफारि बायदियै बान्था गथायनायनि गुबै थांखिखौ बेखेवनानै होदोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डनि लेङाइ मासिगिरि रुकुम गहाय बरुवाया। जर'खा आलासि महरै बाहागो लादोंमोन नुनमाथि गुवाहाटी आसाम जातीय बिद्यालयनिफ्राय फारियै बिथोनगिरि दिलीप कुमार दत्त चौधुरी, गोरायुं कनसिया मेधि आरो सोलोंथाइ मावख'गिरि रहिनी गोस्वामी मोनहा। माननि आलासि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिनय कुमार नार्जारि, गरेश्वर फरायसालिमानि गोरायुं प्रणब मेधि आरो गोबांसाया। पुलिसनि जेयाव आलफा उदांनि वान्टेड सोद्रोमा कामान्डार रुपम असम उर्फे कान्थ बरा। तिनिसुकिया पुलिसा हमनो हादों आलफा उदांनि कामान्डार रुपम असमखौ। तिनिसुकिया जिल्लानि आसाम अरुणाचल सिमायाव अपारेशन खालामनानै हमनो हायो उदखारि आफाद आलफा उदांनि कामान्डार रुपम असमखौ। रिपर्ट बायदिब्ला रुपम असमनिफ्राय पुलिसा हाथियार आरो माखासे अजद गोनां डकुमेन्टफोरखौ जब्द खालामनो हायो। बबेखानि रुपमखौ हमनो हानायनि उनावबो पुलिस आरो रैखाथि बिफाना आसाम अरुणाचल सिमानि माखासे ओनसोलाव गोख्रों अपारेशन खालामगासिनो आरो ओनसोलाव हाई एलार्ट दं होननानैबो सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि आलफा उदांनि कामान्डार रुपम असमा पुलिस अफिसार भास्कर कलिताखौ बुथारनाय जाथायखौ दैदेनदोंमोन। बेनि अनगायैबो रुपम असमा बुथारनाय लांखारनाय आलफा उदांनि माखासे आयेन बेरेखा हाबाफोराव लोब्बा दंमोन होननानै अजद थिखांदों। गुवाहाटी नोगोरमाजों लोगोसेनो अखं आसामनि माखासे ओनसोलाव बमा लागायनाय जाथायावबो रुपम असमनि मुङा सिखारदोंमोन। रायजोआव फिन हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाय। बे खेबाव जोबथेसालि सिङाव हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाय। पुलिसनि खाखि खसाबाव दागो फोनांनाय बे मुगैथाव जाथाया आसामावनो जादों। अजद थिखांनाय बायदिब्ला श्रीभूमि जिल्ला जोबथेसालियाव सानै पुलिसा सासे आइजोखौ हानजायारि जिनाहारि खालामदों। बे समावनो हमजायो सानै लांसुनिया कनस्टेबला। जोबथेसालिनि पुलिस बेरेकावनो जिनाहारि खालामनानै हमजानाय सानै पुलिस कनस्टेबलखौ ब्रजेन कलिता आरो हरेश्वर कलिता होननानै सिनायथिनो हादों। ब्रजेन कलिता आरो हरेश्वर कलिताया श्रीभूमि जिल्ला जोबथेसालियाव थिसनथाइ मोननाय पुलिस कनस्टेबल।
मिथिनो हानाय बायदिब्ला ब्रजेन कलिता आरो हरेश्वर कलिताया जोबथेसालिनि पुलिस बेरेगावनो सासे देहायारि बेंगुरा आइजोखौ हानजायारि जिनाहारि खालामो। थांनाय हराव देहायारि बेंगुरा आइजोखौ बुरखायनानै गावसिनि क्वार्टाराव लांनानै हानजायारि जिनाहारि खालामहैयो। जोबथेसालिनि पुलिस क्वार्टारावनो सासे देहायारि बेंगुरा आइजोखौ सानै पुलिस कनस्टेबला हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाया रायजोनाङैनो बयखौबो सोमोनांहोदों आरो पुलिसखौ गोसोम दागो फोनांदों। मख'नो गोनांदि रायजोआव बे समाव पुलिसनि आखायावबो रैखाथि गैया आइजोफोरा। लोगोसे बे जाथाया आइजोफोरा बाहेरायाव ओंखारलांनाय समाव खैफोद आफोद जायोब्ला जेंनायाव गोग्लैयोब्ला पुलिसा मदद खालामगोन होननानै समाजनि गेजेराव दाबो फोथायनायखौ थेर-बेथेर खालामनानै होयो ब्रजेन कलिता आरो हरेश्वर कलिताया। गुवाहाटी पुलिसा नोगोरमायाव IPL जुवा गेलेनायनि बेरेखायै सिग्रोमनायाव दथलपारानि साथाम जुवारुखौ खादों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला पुलिसा साथामखौबो गंसे गेरेजाव IPLनि जुवा गेलेबाय थानाय समावनो हमहैदोंमोन। बे जाथायाव हमजानाय दायनिगिरिफोरखौ कृपांकर शर्मा, बिजय साहा आरो दिपज्योति बर' होननानै सिनायथिनो हादों। बे सिग्रोमनायाव पुलिसा बिसोरनि मबाइलाव IPL जुवाजों सोमोन्दो थानाय गोबां अनलाइन एप्सफोरखौ मोनदोंमोन। नायबिजिरनायाव मिन्थिनो मोननाय जादोंदि बे जुवा गेलेनाय अपारेशना शिलंआव थानाय गुबुन मोनसे सिन्डिकेटजोंबो सोमोन्दो दंमोन। शिलं हानजाया अजद होनाय बायदियैनो जायगायारि क्रिकेट मेच काउन्टारनि गेजेरजों IPL बेटिंखौ नायगासिनो दंमोन। पुलिसा सोंनाय समाव बिसोरनि सासे दायनिगिरिया जुवानि बागै बुंनाय बायदिब्ला जुवायाव बाहागो लाग्राफोरा जायखिजाया मोनसे नम्बरखौ सायख'नानै खानाफारायाव कन्टेक्ट खालामहरना मोनसे नम्बराव 150 निफ्राय 200 रांसिम लागायनाय अनलाइननि गेजेरजों रांखौ दैथायहरनाय जायोमोन होननानै बुंदों। लोगोसेनो जुदि सायख'जानाय अनजिमाया देरहायो अब्ला नोगोद 6000 रां हरनांगौ होननानैबो बुंबावदों। बबेखानि बे अपारेशन खालामनायनि गेजेरजों सा-सानजा ओनसोलाव मोनसे गेदेर जुवा गेलेनायनि नेटवार्कनि आखुथाया सोराङाव नुजाथिदों। पुलिसा हमनाय जुवारिफोरनिफ्राय गासै गंबा मबाइल फन आरो माखासे बिबांनि नोगोद रांबो जब्द खालामनो हादों। बेनि अनगायैबो जाथायखौ नोजोर होनानै आथिखालाव बाटासिल पुलिस थानाया जुवा गेलेनाय नेटवार्कनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। मोनसे गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों पुलिसा दुथाङै रां जाख्ल'ग्रा आरो गारि खावनायनि मास्टार माइन्ड पंकज बरुवा उर्फे बाबा बरुवाखौ शुक्रबार मोनानि समाव टियकनि नतुन मेलेंआव खादों। मिथिनो हानाय बायदिब्ला लाहरगड़ थानानि अफिसार इनचार्जनि दीपांकरनि दैदेननायाव बे अपारेशनखौ खालामदोंमोन। गोबाव समनिफ्रायनो पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमानानै थानाय पंकज बरुवानि सायाव तिताबर, सनारि गड़मुर, गौरीसागर आरो तकुवाखानाजों लोगोसे गोबां पुलिस थानाफोराव केस रेजिस्टार जानानै दङमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। बेखौबो फोरमायबावदों दि बरुवाया खर'सा आसामनि गारि सिखाव सिन्डिकेटनि गाहाय दैदेनगिरिमोन। गावनि सोलो गोनां मावखान्थिफोरनि थाखाय बयजोंबो सिनायथि होजानाय लोगोसे माब्लाबा सरासनस्रा सुबुंफोरनि न'निफ्राय आरो गारिफोरखौ भारा लानानै सालायना गुबुनफोरनो फाननानै रां थगायना जायोमोन होननानै पुलिसनि नायबिजिरनायाव मिथिनो हादों। पंकज बरुवाखौ हमनो हानायनि उनाव पुलिसा बिसोरनि आयेन बेरेखा खामानिफोरनि नेटवार्कखौ सिफायनायनि मोनसे गिदिर आगान होननानै फोरमायदों। आसामाव आयेन बेरेखा बांलादेशफोरनि हेंथायै जागायबाय एक्सन। बे गोख्रों एक्सननि गेजेरजों पुलिस आरो रैखाथि बिफाना हरसेनि गेजेरावनो सा 9 बांलादेशिफोरखौ हमनो हायो। मरिगाव पुलिस बिफाननि जर'खा अपारेशन। बे अपारेशनाव फरेनार्स ट्रिब्युनेला बांलादेशी होननानै फोसावनाय सन्देह खालामजाथाव बांलादेशी सुबुंखौबो हमनो हानाय जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मरिगाव थाना ओनसोलाव 2 आरो लाहरिघाटआव पुलिसा सासे बांलादेशीखौ हमनो हायो। बेबादिनो मिकिरिफिथायाव 2, जागिरदआव 1, धरमतुलायाव 2, मायंआव सासे बांलादेशी नोगोरारिखौ हमनो हानाय जायो। मख'नो गोनांदि भारतआ आयेन बेरेखायै हाबसनग्राफोरनि धोरोमसाला नङा होननानै जौसिन बिजिरसालिया फोसावनायनि उनावनो हादरनि माखासे रायजोआव बांलादेशी आरो रहिंग्या मुसलमानफोरनि हेंथायै अपारेशन जागायदों। बेबादिनो आसामावबो आयेन बेरेखायै हाबफैनाय बांलादेशी आरो रहिंग्या मुसलमानफोरनि हेंथायै अपारेशन खालामदों।
ड्राग्सनि बेरेखायै अपारेशन खालामनायाव सेन्ट्रेल रिजार्व पुलिस फर्सनि 78 बेटालियन आरो सेसु जोबजा पुलिस थानानि अफिसारफोरा कहिमानि सेसु जोबजा टाउनाव गासै 14.312 किल'ग्राम आफिं जब्द खालामदों। मिथिनो हानाय बायदिब्ला आफिंखौ मणिपुरनि सेनापतिनिफ्राय डिमापुर फारसे MN06B 1350 नाम्बारनि गंसे टाटा वेंगाराव सोनानै लाखुमानानै थांदोंमोन। बबेखानि जवानफोरा गारिखौ लाखिनानै दावबायारिफोरखौ गारिनिफ्राय बोख्लायना सिग्रोमनाय समाव पान्जाब लुधियानानि थागिरि दायनिगिरि धरम सिंहआ खिनो होननानै पुलिसखौ खावलायनानै जाथायसालिनिफ्राय हाजो जायगाजों खारखोमादोंमोनब्लाबो 500 मिटारसो गोजानाव CRPF जवानफोरा बिखौ हमनो हादोंमोन। हमनानै लाबोनायनि उनाव बिनि साफारि ट्रली आरो गांसे गोथां गाबनि बेगखौ खेवनानै नायनायाव मोननै आफिं पेकेट आरो मोननै थांखु पेकेटजों लोगोसेनो नोगोद 55,000 रां जब्द खालामदों पुलिसआ। बे जाथायाव पुलिसआ जब्द खालामनाय आफिंखौ गासै 14.312 लिरथायनि होननानै रिपर्टआव फोरमायदों। लोगोसेनो दायनिगिरि धरम सिंहनि बेरेखायै आयेननि गेजेरजों नायबिजिरनो पुलिसआ दासान्दि गोख्रों राहा लानाय जाबाय होननानै मिथिहोदों। शिबसागर जिल्लानि आकिब जावेद मुंनि सासे लाइमोना लोंग्रा मिनारेल दै महरै सिन होनाय बथलनि एसिडखौ गोरोन्थियै लोंनायनि जाहोनाव गोब्राबै जोखोम जादों। बे दुखुनांथाव जाथाया गौरीसागर ओनसोलनि थागिरिफोरनि गेजेराव रागा जोंनाय सोमजिनायजों लोगोसेनो जिंगा सिदों। बेनि असिलायैनो जायगानि सुबुंफोरा गोरोन्थिनि थाखाय गलादारखौ दायनिगिरि महरै दुसिदों। रिपर्ट बायदिब्ला आकिब जावेदआ गावनि गोनां खामानिनि थाखाय गौरीसागराव थांनाय समाव कामाख्या मुंनि गंसे दखानाव इन्डिपेन्डेन्स मुंनि लेबेल गोनां गंसे बथलखौ बायदोंमोन। बथलनि दैखौ लोंनो नाजानायनि दसे समनि उनावनो बिनि मोखां आरो गन्थंआव आलौनाय मोनदोंमोन, जायनि जाहोनाव आकिबखौ फाहामथाय होनो गोख्रैनो गंसे प्राइभेट नार्सिं हमाव लांनाय जादोंमोन। बे जाथायाव बियो गलादारखौ गोख्रों रावजों दुसिनायाव गलादारा बे जाथायनि बागै जेबो मिथियाखैमोन होननानै फोरमायदों। बेनि अनगायैबो गोरोन्थि लेबेल सिथाबना एसिडआ माबोरै सौफैखो बेखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। जाहोनाव आकिबा बिजनेस इस्टाब्लिशमेन्टनि बेरेखायै FIR होनो थाखाय थियारि जानानै दङ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।